बिटिआर बाखि रायजो राजाफोरा प्रमद बर'खौनो नांगौ फैगोन दिनाव प्रमद बर'आनो सबनिख्रुइ साबसिन बे साननाया दिनै बिटिआर बाखि रायजो राजाफोरनि गोरबोआव हाबदों आरो इलेक्सननि दावहायाव रावखौबो गोगोम रावखौबो उन्दैना सानजाया कारन बेहाय दिनै मिनिस्टार जादों होननानै बेजोंनो गासैबो रायजो राजाफोरनि गोसोखौ जय खालामनो हादों होननानै रावबो साननो हाया कारन डेम'क्रेसियावहाय जाय देरहायो बेयो 30% 25%नि गेजेराव देरहालाङो दा बे हिसाबै गासै 75 बा 90% मानसिफोरा बिथांनि सायाव जुदि फोथायनाय गैयाब्ला बे 75%आ जेला ज' जागोन अब्ला बियो जेननो गोनां जागोन दिनै आं नुनायाव जोंनि माजबादाव बे मोनसे माने इसोराखौनो नुदों कारन बिथाङा जेसेबांखिनि गावखौ गोहोगोरा होनना सानदों माने बिथांनि मावनाय दांनायजों नायोब्ला खोब दुरबल होननानै सानना लानो हायो कारन नैबे इलेक्सन फोसावनायनि साननैसो सिगाङाव नंनाय नङै आथासिला स्थापन खालामनानै गावखौनो समाव खिन्थिनो नाजाबाय थानाय नुदों कारन एसेबां पावारफुलब्ला दिनै एसेबां नंखाय खामानि मावनानै रायजोनि गोसोखौ जय खालामनो नाजानाय जानाय नङामोन आरो आं बेनिखायनो सानदों बिथांखौ नुनायाव खोनानायाव जेसेबांखिनि गोरा खोनायो किन्तु प्रेक्टिकेल माबायावहाय सिङावहाय बिथाङा दुरबल बा फफ्लंगा आं बेखौ सानना लादों आरो बेनिखायनो आं देरहागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दङ आरो दा बे समावहाय नुनो मोनदों जिहेतु बिपिएफआबो दिनै फोसावगोन बिजाथि हिसाबै माने नोंथांनि जिथु दावहा फोथार बे दावहा फोथारावहाय माबायदि आवगायलांगोन सासे बिजाथि बिपिएफनि बिजाथियाथ' दिनैनि दिनाव अपेन सेक्रेट जानानै दङ सोर बबेयाव सोर गेलेगोन बेखौ दिनै अपेन सेक्रेट जाखानानै दङ जेखि जाया जोंनि इउपिपिएलनि हिसाबै जोंनि बिटिसियावहा जोंनि गाहाय सुथुरानो जाहैबाय बिपिएफ आरो बिपिएफखौनो जों गाहाय सुथुर सानना लानानैनो जों दिनै इउपिपिएलनि खामानि मावबाय थादों आरो बे दावहायावबो जों इउपिपिएलखौनो सुथुर एक नाम्बार बिपिएफखौनो जोङो एक नाम्बार सुथुर हिसाबै लानानै इउपिपिएल हिसाबै खामानि मावबाय थादों आरो बे हिसाबै साननांगौ जेबो गैया सुथुरखौ सिनायनायनि उनाव आरो गिनांगौनि मा खोथा दङ बिथांनि बोरला थिरा बबेथिं गावगोन बेखौ जोङो मिथिखायो आरो बे हिसाबै जों बे दावहायाव जों देरहागोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो जोंनि इउपिपिएल हान्जाया थांनाय 5 बोसोराव जिखिनि खामानि मावदों हाग्रामाया थांनाय 17 बोसोर जिखिनि खामानि मावदों बे जाबाय हा अख्रां बायदि डिफारेन्स हा आरो अख्रांनि डिफारेन्सजों बुंनायनि कारना बेनो जे थांनाय 17 बोसोराव हाग्रामानि जि समावहाय असान्तिनि बाहेरा जेबो गैयामोन गावजों गाव फोथायलायनाय गैयिनि अनगायै जेबो गैयामोन अनलायनाया गैयामोन नाथाय थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'आ जोंनि गेजेराव गोबां हारि माहारि दंब्लाबो न'खरसेनि परियाल बायदियै थांनानै थानो हानाय गोजोनै मोनसे परिबेसखौ प्रमद बर'आ लाबोनो सक्षम जादोंमोन आरो बेखौनो दिनै रायजो राजाफोरा थांनाय बिटिआरनि इलेक्सनाव माखासे पलिटिकेल मोनसे डिप्ल'मेसियाव एसे खम जानायनि थाखाय माने इउपिपिएलआ सरकारनिफ्राय बाहेरायाव थानो गोनां जादों हाग्रामाया सरकाराव फैदों आरो सरकाराव फैनाया गिदिर खोथा नङा बे जाबाय मोनसे परिबेसनि गेजेरावहा जोंनि बबेबा मोनसे डिप्ल'मेसि एसे खम जानायाव दिनै हाग्रामाया फैदों नाथाय फैगोदाननो बिथांनि जिखिनि दुरबलता जे बिथाङा बिटिआर ओनसोलाव सान्थिल' सृष्टि खालामनो असान्थिल' सृष्टि खालामनो हायो गाज्रिखौल' माने सोरजिनो हायो कारन दिनै जों नुदों सोरनिबा नामाव 2 लाख थाखा होदों गासैखौबो बख'फिनना लांनाय बहाबा बांगाल बर' दावराव खालामनाय बेबादि परिबेसखौल' दिनै नुनो हादों आरो बेनिखायनो दिनै रायजो राजाफोरनो नोंथांनो मा नांगौ मा होननानै बिहैगोन नोंथाङा नोंथांनि जिथु भटखौ आदाय खालामनो नोंथाङा देरहानो रायजो राजानि खाथियावथ' जोंहा प्रमद बर'नि जि सिन्ताधारा प्रमद बर'नि साननाय बे बिटिआर बाखि बा बिटिआर ओनसोलाव सान्थि नांगौ आरो खौसे नांगौ आरो जौगाथाय नांगौ बेखौ लानानैनो जों रायजो राजानि खाथियावहा जों सानदों दिनैनि बिटिआर बाखि रायजो राजाफोरा प्रमद बर'नि मोखां प्रमद बर'नि साननायखौ नायनानैनो इउपिपिएलनो भट होगोन होननानै आं सानदों आरो बेखौनो जोङो खावलायगोन रायजो राजानि खाथियाव जोंनो सान्थि नांगौ जौगानाय नांगौ प्रमद बर'नि साननायखौ जोंनो नांगौ आरो बेखायनो रायजो राजा खौसे इउपिपिएलनो भट होनांगौ आं बेखौनो खावलायगोन दिनैथ' जोङो जोंनि उदालगुरियाव बुंनो थाङोब्ला उदालगुरियाव माजबाद आरो उदालगुरि समष्टि बे मोननैबो समष्टिखौ जों गोरलैयै देरहागोन होननानै सानदों कारन जाय बिजाथिखौ जों उदालगुरियाव मोननो हादों दिपेन बर' बिथाङा बर'नि माहारियारि आफाद बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै इउपिपिएलआव फैनानै बिजाथि हिसाबै गसंदों आरो बेखायनो जोंनि बे उदालगुरि समष्टि बा उदालगुरि जिल्लानि गासै रायजो राजाफोरा दिपेन बर' बायदि मानसिखौ बिजाथि मोननो हानायाव
बयबो गोजोनदों आरो बिथांनो भट होनो थाखाय खारन दिपिन बर' बायदि मोनसे माहारियारि आफादनिफ्राय दैदेनगिरिखौ मोननो हानानै रायजो राजाफ्रा बिराद मोनसे आखा खालामदों जे जोंनि ओनसोलाव खौसेथि गोजोन खौसेथि फैगोन जौगानाय फैगोन जोंनि ओनसोलाव मोनसे सोलायनाय फैगोन नैबेखौ आसा खालामनानै बयबो दिनै दिपेन बर'नो भट होनो थाखाय इउपिपिएलनो भट होनो थाखाय बयबो माने साखाफारा जानानै दं होननानै जों मिथिनो हादों आरो माजबाद एरियानि गासै रायजो राजाफ्रा नोंनि सायाव बेसेबां मोजां आंथ' फोथायो आं खारन बर' राजनितिकआव आं दिनैनि नङा दिनैनिफ्राय 30 बोसोरसो सिगांनिफ्रायनो रायजो राजाजों आं गोबानानै दङ बा एखेलगे दङ बेखायनो रायजो राजाफ्रा आंनि सायाव मिथिनांगौ बुंनांगौ माबा मोनसे दंबावना साना बेखायनो निस्सय माजबाद बाखि रायजो राजाफ्रा आंखौ बजबनानै लागोन आरो आं मिथिदों बे खैदिनमानावनो आं मिथिबाय थादों जे जों दा इउपिपिएलनिफ्राय बिजाथिखौ फोसावथ'नो हायियाव दे आंखौनो बिजाथि हिसाबै नांगौ बे रावखौ आं रायजो राजाफोरनिफ्राय मोननो हादों आरो बेखायनो आंहाबो फोथायनाय दङ निस्सय आंनो रायजो राजाफ्रा आंखौ बजबना लागोन आं बेखौ फोथायनाय दं आरो थेंक इउ बेनि थाखाय गिबियाव आङो जोंनि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सारखौ बहुत बहुत धन्यबाद आरो लोगोसे गासै इउपिपिएलनि फेमिलिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ हरबाय खारन दिनैनि बे 3थि खलबनि जि इउपिपिएलनि फोसावनाय बिजाथि फोसावनाय बेहाय आंखौ 47 नं माजबाद बिधान सभानि थाखाय इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै आंखौ जिहेतु माने फोसावबाय बेनि थाखाय आङो अराय इउपिपिएलनि खाथियाव आं गावखौनो खर' गंग्लायनानै गावखौनो धारुवा हिसाबै सानना लानाय जाबाय आरो बिथांमोननि जिबायदि आसाजोंहाय जि मोनसे बिबानखौ होनाय जादों बेयाव जाफुंसार जानो थाखाय आंनि गासै देहा बोलो मोदोम गोसो गासैखौबो होसोमनानै रायजो राजाफोरनि बयनिबो अनसायनाय मोनगोन बेखौ आं आसा खालामदों आरो बे दावहायाव आङो खोब मोजाङै देरहासारनो हागोन होननानै आं फोथायनाय दङ फोथायनाय दङमोन ना नोंथाङा बिजाथिखौ मोनगोन होननानै जिहेतु नोंथांनि समानैनो आरो माखासेफोरा बिदोंमोन फोथायनायाथ' थाखागोन आसा खालामनाय दंमोन आरो बेबादि माने गावबा गावनि गेजेराव बयबो मोननो लुगैनाय बिजाथियानो थाखायो बेनि गेजेराव मोनसे गोसो गोरबोजों फोथायनाय दंमोन निस्सय आंखौ इउपिपिएल हान्जानिफ्राय बा प्रमद बर' बिथाङा आंनो अननाय होगोन बे फोथायनायखौ लानानैनो आं दिनैसिमहालागै नाजाबाय थानाय जादोंमोन नोंथांजों समानहै टिकेट बिदोंमोन जायफोरा बिथांमोननिसिम मा बुंनाय थागोन बिथांमोननि खाथियाव आं मोनसे आर'ज खालामो खारन दिनै जों एखेलगे गोबाव सम माने बे हान्जानिनो खामानि मावबोदों दिनै बे बिसायख'थियाव जिहेतु माबाया गांसेल' जाखायो सासेल' जाखायो जों गासैबोहाबो मोनसे गोसो थायो हास्थायनाय थायो बयबो लुगैदों दा दिनै प्रमद बर' सारा जिहेतु आंखौ हरबाय बे हिसाबै जोंनि जायफोर आंजों लोगोसे माने बिजाथि मोननो थाखाय हास्थायदोंमोन बिथांमोनाथ' दिनै मोनाखिसै आं खावलायदों बिथांमोनखौ आंजों लोगोसे एखेलगे जोङो दोलोनि खामानि मावगोन आरो अरायबो लोगो मोनगोन आरो बेहाय माने गोसोआव बेबायदि दुखु मोना आं बेखौबो गुरैयै खावलायो